बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि सनाथि फोरबो फालिथाया सानथामनि हाबाफारिजों दिनैनिफ्राय जागायबाय। गिबि साननि हाबाफारियाव गाहाय दरखंखौ बेखेवनानै होयो 62 नं बरमा बिधानसभा बियाबनि एमएलए भुपेन बर'आ। बेबादिनो जथुम्मानि गाहाय सायनासालिखौ बेखेवनानै होयो सनाथि मायथाइ फोरबो फालिथायनि मावफुं आफादगिरि भुजेन चन्द्र स्वर्गियारि बिथाङा। गाहाय जौसांखौ बेखेवो बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि घनश्याम बर'आ। आलासि जिरायसालिखौ बेखेवनानै होयो बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि बाबुल नार्जारिया। जामुंसालिखौ बेखेवनानै होदोंमोन बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि दुर्गेश्वर बर'आ। थान्दै मेलखौ बेखेवनानै होयो बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि जिउनां सोद्रोमा बालिराम बर' आरो थान्दै बादाखौ बेखेवो सनेस्वर ब्रह्मआ। मख'जाथावदि सनाथि फोरबो फालिथायनि गिबि साननि हाबाफारिनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारिखौ बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि लहित चन्द्र बर'आ बिरहोनायजों लोगोसे बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि सिङाव थानाय गं 37 गामि आफादनि बिबानगिरिफोरजों लोगोसे गुबुन गुबुन आफादनि बिबानगिरि आरो बारग' बिबानगिरिफोरनि आखाइजों मोन 50 फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। आरो लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मुंख्लं खाम्फायाव बिबार बावजेनो बरिमाखा गुदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि बिपिन चन्द्र बर'आ। गिबि साननि जागायनाय हाबाफारिनि सायाव बानजाय आफादनि मावफुं आफादगिरि भुजेन चन्द्र स्वर्गियारिया ओरैबादि बुङो। সাহিত্য যিটো প্ৰতিযোগিতা বিশেষকৈ সাহিত্য ক্ষেত্ৰত ইয়াত প্ৰতিযোগিতা কোন ল'ৰা ছোৱালী হাইস্কুল এম ই স্কুল কলেজ লেভেল সকলোৰো ছাত্ৰ ছাত্ৰীবিলাকে ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব। ইয়াত সাহিত্য প্ৰতিযোগিতা চলিব। ইয়াৰ পিছতে আকৌ অন্যান্য কাৰ্যসূচী সম্পূৰ্ণ কৰা হ'ব। ইয়াত আজি যিটো প্ৰথম কাৰ্যসূচী আৰম্ভ হ'ল ইয়াৰ পিছত অহাকালিৰ পৰা বাক্সা জিলা যিটো সাহিত্য সভা বড়ো সাহিত্য সভা আছে বাক্সা জিলা সাহিত্য সভা অহাকালি আৰম্ভ হ'ব আৰু তাৰ লগতে বাক্সা জিলাৰ যিটো হাৰিমু আফাদ বুলি এটা সংগঠন আছে এই হাৰিমু আফাদো অহাকালিৰ পৰা আৰম্ভ কৰিব।